मा जानानै थाफैला बायदों बेबा? गोमबोर आफा ओरै फैथ'लाय बै माइ बस्थाखौ थिखांनि। र' थांगौ आयै। बिबा बहा थांखो आलाय सिलायनो? जोंनि गामिनियाबो मानो एफा खाना खालामोथाय आयै। मानसिखौ बिदि सैमाफोरबायदि खालामनो हांगौ। जोंनाव थानायाबा मा जाखो? जोंथ' हेफाजाबसो खालामदोंमोन ना आरो बेलाय मानसि गाज्रिबो नंखाया। माथो मानसिया गाज्रि मोनबा बेबोथ' मोनसे खोथामोन आयै।
बेनोथ' बेस्राया गुरै आरामथारमोन। बयजोंबो मिलायनानै थानो गोरोंथारमोन। अना खानानो। जाय बिदि हेफाजाब होनायखौ जोंनि गामिनिया मोजां मोनाखै। बिसोरबो सानसे गावबा गावनि न'खराव जाजाबासो गम मोनगोन। थोद आफा बिदि बुंना हामा। हामा आफा मालायखौ बिदि जानला मानला बुंबाय बायनो। रागा जोंगारोलां आयै। गावसोराथ' हेफाजाबखौ बोरै खालामो बेखौनो मिन्थिया। आरो मालाय हेफाजाब होनायखौबो नायनो हाया। बिदिजोंलाय मा समाज फोजाबनायनि नाम लानो? ओरैनो खुगायावल' बे गामिनि माखासे गेदेर गोलावफोरा बर'जों बर'नो हेफाजाब होनायखौनो मेगन सालाबायो। मारै जानांगौ जाखो बिदिजों? आया बेलाय मा सानफ्रोमबो बेयावनो थाबाय थायो? सोर मार बेलाय? मा जामारदों? मायबाफोर दुखु जादोंदां। र' थांना नायस्रानोसै आं। ओइ आब', बेयाव मा खालामबाय थायो नों? हारसिंनो सानफ्रोमबो नुयो आं नोंखौ। ओइ आब', मानो सिरि? मानो जेबो बुङा? मा जादों आब'? ना मायबाफोर दुखु नांथावना जादों नामा? खोन्थाना आब' मा जादों? आंनि सुखु दुखुखौ आं नोंनो खोन्थानो आंथ' नोंखौ सिनायाना आगै। सुखु दुखुखौ खोन्थानो सिनायलायनाङा आब'। मानसिजों मानसि जेब्लायबो गोरोबलायनानै हेफाजाब होनांगौ। बेयो मानसिनि खामानिखा। बुंना आब' मा जामारदों? आंनि दुखु जालांनाय जाथायखौ बे एसेल' समनो फोरमायनो हाया आगै। बेखौ फोरमायनो बे जायगायाव नङा। अब्ला नों आब' आंनो फोरमायमारला। आं मालाबा मोजां सम लानानै गासै बाथ्राखौनो फोरमायजोबगोन आगै। थाङा आगै नों थांफिनदो। नाथाय नों आब' दा अबाव थांगोन? आंनि थांनायनि सिमा गैया आगै। जेराव थायो बेयावनो मोनायो, बेयावनो सोराङो। बे जिउआव हाग्रा बंग्रायाबो आंनि थानायनि न' जाबाय। आब' नों हिनजाव मानसि बिदि हरला गोमला थाजाया। ओरैनोबा दासान्दि बोथोराबो गाज्रि। समजों लोगोसे खारफानो हानाय आंहा गोहो गैला आगै। आंनि थैनायनि सम माब्ला फैयो बेखौसो नेनानै दं आं। आब' नों मानो बेफोरबायदि बुंदों? हामा आब' बिदि बुंनो। आं मा खालामनो आगै? बे जिउआव मानसि उजिनानैबो गावखौनो जेबो साननो बुजिनो हायै खालामनानै लाबाय। आंहा बे जिउआव रावबो गैला। आंनि आंगो फिसायाबो आंखौ मानिबा गोरोन्थिनि थाखाय न'निफ्राय होना हरबाय। मिथिया मा गोरोन्थि मावफ्लांखो आं दा हारसिं बबे बिखाखौ लानानै थांनानै थाबावनो आगै? आं थांनानै थानो गोसो गैला। आब' नों बिदि दाबुं। मानसिनि जिउआव बेफोरबायदिया जाखायो। बेखौ नों खालामनानै लायाखै। इसोरा हरखायो। नों बेखौ जेबो
सिंगासिनो नाङा आब'। नों आंजों थौ। आंहाबो न'आव रावबो गैया। आंनि आइ बाबायाबो खामानि मावनोसो थाहैयो। आरो आदायाबो हिनजाव लानानै मालाय गावनि हिनजावनि न'आवसो थाहैबाय। दा आं हारसिंनो थायो। आब' आंजोंनो थौदो। आंजोंनो गोसो बायदि थाहैनो हागोन। नाङा आगै, नों थांदो थां। मानो आब' मानो? थौ आंजों थाहैनो हागोन। आं बुंबायना आब', जोंहानाव थाहैनो हागोन थौ। नोंसोर जेबो साना, नाथाय नोंसोरनि गामिनि मानसिफोराथ' सानगोन नोंहा लासिसिं जागोन, बबेनि लेथ्रा मानसि लाबोदों होनना। नोंखौसो बखिगोन आगै। नों थांदो आगै, आरो आं बेयावनो थागोन, आरो आं हारसिङानो थागोन। जोंनि गामियाव इसिबां अन्थाइ बिखा मानसि गैया आब'। नों बिदि दासान। नों थौल' आब'। थौ आब', फै। अर्गें, मैया जोबोद दुखुनांथावना जाथाय जादों। मा दुखुनांथावना जाथाय जालायखो? माबा, सासे आब'आ गावनि फिसाइजों न'निफ्राय होखारहरजादोंनो। ओमफ्राय दा गोदाव सोराव जानानै दंफैयो। ओमफ्राय आं दुगैनो थांनायाव सानफ्रोमबो लोगो मोनहैयो बेखौ जोंहानि गामिनि दैमा सेराव। ओमफ्राय फैया, रायलायनानै सोंनानै जोंहानाव लाबोबाय आं। जा गाबखादों बेस्राया, दुखुनांथावनानो। एफा बिदि खालामोलै, अन्थाव बाथावनो। बेबा सोर सैमानि फिसाया अनाखाना बिदि खालामखो? जानला मानला बैसो जायियावनो हाबा लानोसै, न'खराव दावराव दावसि खालामनानै उनाव होखारहरफिननोसै। बिब्दिनो जोंनि माखासे थिफुलाफोरा आखलानो गैया। मोनहाबा बिसोरख' ओरैबायदि बुद्रुना बुगौमोन आङो। बिदि बुंनाया उनाव हिनजाव बुना जाग्रा जाबासो। रागाबाथाय रागालै आंना। अर्गें, नोंबो देनां आंखौ रागा जादोंबा बिदि बुनानै होखारहराथ'। थोद जाम्बि, मा बुलाबायनांगौ आंलाय नोंखौलाय? आं नोंखौ एफा अनो, बोरै नोंखौ बुनो हानांगौ दे आं? बुनायखौथ' बाद दोन, रायबावासो आं नोंखौ। थौदो थौ। ओमफ्राय नै, ओमफ्राय मा जालायखो? आं गाबोन बै आब'खौ लिंबोगोन दे, नोंजों सिनायथि होनो। जागोन दे लिंबु, फै थांसै। आब', नों आंजों दिनै थांफानांगोन। बहा आगै? दिनै आं नोंखौ नोंनि बिबोनां जागोनजों सिनायथि होगोन आब'। नों आंजों थांफानांगोन। आं थांथ'ला दे आगै, उनाव थांसिगोन। दिनै नों हारसिं थांथ'दो। ओहो आब', आं जेबो मिथिया। नों दिनै आंजों थांथारनांगोन। दे थांगोन दे आगै। दे आब' सना, थौदो अब्ला रेडि जाहैदो। दे जागोन, नोंबो थांग्रोदो।
आब' बेनो नोंबो नांजागोना नै नों दिनै बेवहाय अर्गें नों आया आब' आरो अर्गें नोंसोर सानैजों सिनायलायो नामा नङा आगै आं अर्गेंसो सानदों बियो अर्गेंआनोखा आब' नङा आगै बियो अर्गें जानो हाया अर्गेंआ बिदि नङा बियो बेलेगसो अर्गेंखौ आं सिनायखायो बियो अर्गें नङा आब' थारैनो नोंसोर मा जामारो आरो नों मानो गाबदों आब' अर्गें थारैनो नों मा जामारदों आरो मानो जेबो बुङा हायना बिनावनो सोंदो आं खोन्थानो रोंला मानो खोन्थानो रोंलायै मा जादों अर्गें खोन्थाना प्लिज हायना बेखौ आंसो न'निफ्राय होखारहरदोंमोन बेयो आंनिनो हिनजावमोन मा नों बेखौ मा बुंदों नंगौ हायना आं नोंखौ हाबा जायाखै होनना थगायदोंसोमोन नंगौ हायना बेनोमोन आंनि हिनजावा अर्गें आं नोंखौ जेबो बुंला नोंनि थगायनायानो नोंनि खैफोद आरो आंनि जिउखौ बायग्लि होनायानो नोंनि साव जानानै थागोन नोंल' रायबाय था